हेल' हाय खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना नै दिनै जोंनि गामिनि फांसन बड' फालाइमोन आफादनि गायसननाया दिनै 25 जाबाय रुपाथि मायथाइ नै बिथिंगाले लारि लारि फ्लेक्स जा दुकानबो दंमोन नै दुकानफोरा मेल्ला गामिनिफोरा होदों आरो बिथिं देंखोगिरि कपिल स्वर्गियारी फैगोन नै आं सानावनो फैदोंमोन नालाय स्टेजआ खालिमोन आरो बिथिं सेल्फि स्टेन्ड नै बिथिंगाले से बैसागोनिफ्राय खेला होनाय जायो खेलायाव जाय जाय हादों बिनि बान्था नै बिथिंगाले कपिल स्वर्गियारी सिंगारा मोनफैबायमोन गायसनगिरिफोरा जाय जायफोरा आफादगिरि नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानाव दङ बिथांमोनखौ मान बावनायमोन लगायनोसै नामा आइसर Rongjanw paling mak Bodo kholaibai. Right rada, akan kau ni ho. दे बिदिब्ला आं रंजानोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालाम दे बिदिब्ला बाय बाय